9 August 2023 एबा स्रांसालो हायुं गनाङै वर्ल्ड इंडिजिनियास डे पालाइजानो थाङै दङ खुमलुं TTADC नि याखिलि एकाडेमि रों नखलाबो काइसा फ्रेंडशिप फुटबल मैच MLA ते MDC नि बिसिंगो मैच थंलाइजानाय अ मैच न नायफैनो बागै अ आमसनि जतो लुकुरंनो कयखा MDC रविन्द्र देवर्मा ते बरकनि मैच न नायदै थंनाय रकनि खानो थांसारिनि बागै ते थंरंनि बिसिंतै त्रिपुरा हास्ते गनाङै ताबुक जतो थायनो फुटबल थङै दंलायो अ थंरंनि बिसिंतै ताबुनि सिक्ला रक ड्राग्स हाय मानै बाय कोबुलै तंनाय रकनो या काग्रिना बागै अबहाय फुटबल थंमुंगो गदालानि बागै शाखा MDC रविन्द्र देवर्मा बेलायखना हामबाय दिनै मिडिया रनो जों जतन साइबानो खना 9 तारिख आगस्ट 2023 चिनी हायुं गनाङै वर्ल्ड इंडिजिनियास डे पालाइजानाय आबुनो रिक्सावैनो खना ADC हेडक्वार्टर नि खुमुलुंनि न याखिली एकाडेमी नि नखलाव काइसा फ्रेंडशिप फुटबल मैच जों MLA वर्सेस MDC थंलायनि जागनाय अ मैच न नायनायनि बागै मो आमचैनि जत लुकुरावनो आं खाबाय खुबाय कयजाव नायै जोंनो खाबाय खुबायखाय खाबा जागोननि बागै तामने माने जोङो जराव सायमानो थंनि बिसिंतै चिनी त्रिपुरा हास्ते गनाङै दाबु जत जागानो थंरक रामखनो खेला दुला थंनाय दङ अ खेला दुलानि बिसिंतै थंरंनि बिसिंतै जों चिनी बरकनि बिसिङाव ताबु बेमु हामिया किसा ड्राग्स बाय कबुलै तो माने आबुनो कातिना बागै जों जतन कयजाव जतन थंगो फायदि साक गाहाम तंनानै हिंगाय जों थंगो खेला दुलाखौ खायना नांगौ तम क्रिकेट तम फुटबल तम बैडमिंटन जों गाहाम खालायै जों अमाय खालायै जों खेलानो खाना जों गाहामखाय जों खुलुमनाय हामबाय।